दिनैनि भिडिअ'आ एसे आलादा जागोन रायजोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो। आं दा न'आव आइ एम एट होम। आंनि खोथा खोनासं लिस्टेन टु मी। आंजों रायलाय टक टु मी। आंनिथिं नाय लुक एट मी। मा जाखो व्हाट हेपेन्ड? गासिबो थिग दं, एभ्रिथिं इज फाइन। फोथायनाय था, हेभ फाइथ। मोजां रायलाय, टक प्रपारलि। दुगैना ला, टेक ए बाथ। आखाइ सु, वाश युवर हेन्ड। माबार फै, काम सं। ओजों फै, काम हियार। ओजों थां, गो देयार। मोजाङै थां, गो केयारफुलि। गसंना था, स्टेन्ड आप। जना था, सिट डाउन। बिखौ हम, हेन्ड दिस। लासै थाबाय, वाक स्ल'लि, थेंक इउ।